जिखिनि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों गमामायैनो साफा साफा सुबुङा गावखौ गायसननायजों लोगोसे समाज आरो नखरखौबो गायसननो हागोन। लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोल आसाम आरो भारताव बेयो मोनसे मोजां गावगायनि जिखिनि गायसनथाय बे गायसनथायखौ गायसननो हागोन। क'क्राझारनिनो सासे थागिबि सुबुं आदुला कसारी बिथांनि जि गोसोखांथि बे गोसोखांथियाव नैबे ओनसोलनि दखरा बर' फरायसा आफाद लोगोसे संघ आरो बेबायदिनो रायजो राजाफ्रा लोगो नांनानै बेवहाय आदुला कसारीनि रुंसारि आदुला कसारीनि जिखिनि बिथाङा थांना थानाय सम बे थांना थानाय समाव बे ओनसोलाव जिखिनि फसंथानफोर बेवहाय सोलोंथाइ फसंथानानो होन गुबुन गुबुन फसंथानफोर गायसननाय लोगोसे बे ओनसोलनि माखासे जेंनाफोरजों मोगा मोगि जानानै जिखिनि जेंनाफोरखौ बिथाङा गावगायनि थांना थानाय समाव फोजोबस्रांनो हादोंमोन आरो बेखौनो एसे गोजोर खालामनो थाखाय गमामायैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ मोनसे मोजां मोनसे गरन्थ लादों आरो गरन्थ हिसाबै दिनै फैयै फैयै रुंसारि आदुला कसारीनि गोसोखांथि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथि गेलेनाय बादायलायनाय आरो बे जोबथि गेलेनाय बादायलायनायाव आं बेवहाय बेखेवगिरि महरै आं बाहागो लादों। बाहागो लानानै गावखौनो गोजोननाय मोन्दों। जोबोद आब्रुथिनि गेजेरजों खेलाया जोबथा खेलाया बेयो जाबाय थादों आरो बेनि गेजेरजों गमामायैनो जों नैबे ओनसोलनि जों बिटिआर ओनसोलनि बर' बाजार रौता ओनसोलनि रायजो राजाफ्रा गमामायैनो जोंनि फैबाय थानाय जिखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरनो मोनसे मोजां मेसेज मोनसे मोजां रादाब गमामायैनो होनो हागोन आरो नैबेबायदि जिखिनि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनायनि गेजेरजों गमामायैनो साफा साफा सुबुङा गावखौ गायसननायजों लोगोसे समाज आरो नखरखौबो गायसननो हागोन। लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोल आसाम आरो भारताव बेयो मोनसे मोजां गावगायनि जिखिनि गायसनथाय बे गायसनथायखौ गायसननो हागोन। आं बेनिखायनो नैबेयावहाय जायफोरा बे बादायलायनायखौ बेवहाय बानजायदों बे बानजायगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बे जि गेलेनाय बादायलायनाय बे गेलेनाय बादायलायनाया जाहाथे इयुनावबो सोलिलांबाय थायो आं बानजायगिरि बिथांमोनखौ नोंथांमोननि जिखिनि मिडिया बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनानै दोनबाय गमामायैनो बियो जाफुंसार जाथों आरो बियो जाफुंसार जागोन। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।